네. बावैसो सिगां आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार आरो मिनिस्टार अफ ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट बेयो फैगौ 26 तारिखआव 6टा जनगोष्ठीखौ शेड्युल ट्राइब होनायनि सायाव सावरायनो मिथिं लिंदों। दा बिनि थाखाय बे 6 जनगोष्ठीनि गासैबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ गुवाहाटी डिस्ट्रिक्टआव लिंहरदों। दा बेनि सायावनो जों एसे जनजाति सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय एसे रिएक्सनखौ होनांगौ होननानै आङो मिडियाखौ लिंहरनाय जादों। दा जोबोद साननो गोनां बाथ्रा जाबाय दिनै बर'फ्रा बर'फोरनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे खैफोदाल' फैगासिनो दङ। दा बे 6 जनगोष्ठीखौ जुदि एसटि होननाय जामारोब्ला बिसोर ट्राइबेल होननाय जामारोब्ला जे बर'फ्रा जोब्बाय बे स्पष्ट जाथारबाय आरो जे बर'फ्रा थानाय नंलिया। दा बे 6 जनगोष्ठीया मरान मथक, ओमफ्राय थाइ आहम कमिउनिटि, ओमफ्राय सुतिया कमिउनिटि, कच राजबंसि कमिउनिटि, 3 ट्राइब्स आदिबासि बिसोरखौ होनदों। दा बे जाथिया जुदि 6टा जाथिया जुदि एसटि जायोब्ला आसामनि थागिबि असे फिसा ट्राइबेलफ्रा जोबलांसिगोन, बेखौ क्लियार जों नुनो मोनबाय। दा गोथौयै जोंनि बर' फिसाफ्रा सानलायनांसिगोन, दा गोथौयै बर'नि आफादफ्रा सानलायनांसिगोन आरो बेखौ होबथानाय बेब'स्थाखौ जों लालायनांसिगोन। आरो जुदि जों बेखौ होबथानो जुदि हालायलायाब्ला बे जोब्बाय, बे हले स्पष्ट जाथारबाय। दा बिसोर जुदि एसटि जायोब्ला जोंहा खहा जागोना मा खहा जागोन बेखौ जोंनि रायजो राजाफ्राबो मिथिखागौ। दा बाथ्राया जाबाय जे बिसोरो 6 जनगोष्ठीया एसटि जायोब्ला जोंनि ट्राइबेल रिजार्भ सिटफ्रा बिसोरनि दखलाव थांसिगोन। जेनेबा एमएलए रिजार्भ सिट बे थानाय नंलिया, बिसोरो सेनानै लानो हासिगोन। एमपि रिजार्भ समस्ति बेबो थांगोन बिसोरनि आखायावनो। आरो मोनसे जोंनि बिखा जों थै होनानै जोनोम होनाय बिटिसि, बे बिटिसिआवबो बे ट्राइबेल बिसोर सिकिउरिटि मोननायनि उनाव बिसोर दारायफैजोबगोन, बिसोर आवग्रिजोबगोन। अब्ला बे बिटिसिखौ बिसोर खुंफैजोबसिगोन। आरो बिनि बादैबो जोंहा साख्रि बाख्रिनि बाथ्रा दं। बे साख्रि बाख्रियावबो बे 6 जनगोष्ठीयानो सेनानै लाफैजोबगोन गासैबो। मानोना जोंनि बर' ट्राइबेलफ्रा एफाराब एडभान्स नङा, बिसोरजों जों हास्लाबा। आरो बेजों लोगोसे जोङो बे एडमिसनफ्राव मेडिकेल कलेजनि एडमिसन, इन्जिनियारिं कलेजनि एडमिसन, गुबुन गुबुन शिक्षा दिक्षानि एडमिसनफ्राव बिसोरनो आवग्रिनानै लाफैसिगोन, जों बेखौ माने नुहुरखाबाय। ओंखायनो बे गिख्रंथाव जे भबिष्यत, बे गिख्रंथाव भबिष्यतखौ नुनानैनो जोङो आगोलनिफ्रायनो जोङो जेब्ला बिसोरखौ सम सम बे 6 जनगोष्ठीखौ एसटि होनो नागिरो अब्लानिफ्राय आवाज होबोनाय जादों, जों होबथाबोनाय जादों, बुंनाय जादों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ दिल्लीयाव थांनानै प्राइम मिनिस्टारखौ लोगो मोनदों, हम मिनिस्टारखौ लोगो मोनदों, ओमफ्राय एसटि कमिसननि चेयारमेनखौ लोगो हमनानै हेंथा खालामबोदों। आरो इभेन जों 2013आव एसटि कमिसन जुवेल उरावखौ जों लिंबोनानै गुवाहाटीयाव जों मोनसे मिटिंबो खालामदों जे बे 6 जनगोष्ठीखौ एसटि होयोब्ला जेबो बे जायगानि थागिबि फिसाफोर ट्राइबेलफोर बिसोरो जोबस्रांगोन, बेखौ बिदि खोन्थानाय जादों। दा बिसोर ट्राइबेल जायोब्ला जोंहा जोबगोन, बे स्पष्ट जाबाय, रोखा जाबाय। दा ट्राइबेल जे बिसोर जानो हाया, बिसोरखौ ट्राइबेल होनो हाया, बेखौ जों आपत्ति खालामबाय थानायनि कारना जाहैबाय जे बिस्रा ट्राइबेल जानायनि बिस्रा क्राइटेरिया बिस्रा गैया, ट्राइबेल जानो हाया। ट्राइबेला सोरखौ बानायो? ट्राइबेला सोरखौ होनो? ट्राइबेल माने जाय ट्राइब्सफोर, थागिबि फिसाफोर, ट्राइब्स अर ट्राइबेल कमिउनिटि होनना बुंदों। जाय थागिबि फिसाफोर, जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै हा आवग्रिनानै थाफैयाखै, जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै रायजो गाग्लोबनानै थाफैयाखै, बिसोरसो ट्राइब्स। आरो बिसोर ट्राइबेल जानो हायो, बेखौ रोखा रोखा संबिधानाव लिरना होनाय जादों। दा बर'फ्रा बाहेरानिफ्राय फैयाखै, बर'फ्रा रावनिबो हाखौ सेनानै लाफैयाखै बाहेरानिफ्राय फैनानै, जों रावखौबो गाग्लोबनानै जोङो सेनानै थाफैयाखै। जों बे जायगानि भुमिपुत्र, बे जायगानि थागिबि फिसा, बे जायगायाव खिलिजेननाय जों फिसा। जों हाजार हाजार बोसोर जोङो बे जायगायावनो थाबोदों। जोंनि जारिमिना जोङो बुंस' हाया, मिथिस' हाया। खुनु जारिमिनानो जोंखौ दिनै जारिमिनगिरिफ्रा बुंनो हायाखै जे बर'फ्रा माबे समाव बे जायगायाव दंमोन। खिन्थु हाजार हाजार बोसोर बर'फ्रा बे जायगायाव दंमोन होननानै बुङो। हिसाबै जों जारिमिनावबो बेखौ फराय मोनो। जोंनो बे जायगानि थागिबि फिसा होननानै जारिमिनाव बेखौ फराय मोनो। आरो गोबां लिरगिरिफोर, इडवार्ड गेइटमोन, फ्लाउडेनमोन, रेइजलिमोन, जोङो डक्टर सुनिल कुमार चेटार्जी, ओमफ्राय बेजों लोगोसे आसामनि जायनाखि जारिमिनगिरिफोर,
KL बरुवा बाहादुर दा बिथांमोनहाबो सिखार खालामदों जे बर'फ्रा बे जायगानि थागिबि फिसा होननानै बिथांमोना बुंलांदों सिडनी एन्डेल्समोन लिरलांदों दा गथिखे जों बे जायगानि थागिबि फिसा ट्राइबेल जानायनि जयगथा जोंहासो दङ दा दिनै जोंखौ थागिबि फिसा होननानै बे जायगानि थागिबि फिसा होननानै जोंनो ट्राइबेल साइडफ्रा जोंनो ट्राइबेल खालामनानै गालांदों जोङो ट्राइबेल जानो हायाब्ला जोंखौ ट्राइबेल जुदि होलाब्ला बे जायगानि थागिबि फिसा बर'फ्रा जोबलांसिगोन बेखायनो जोंखौ ट्राइबेल सिक्रिटि होननानै बायदिसिना बिथिङाव जोंनो माने रैखाथिनि बेब'स्था खालामनानै गालांदों दा दिनै MLA MP दारायनायनि जोङो सिट जों मोन्दों जोंहा रिजार्भेसन थादों दा हा हुनि जोंहा रिजार्भेसन जों मोन्दों ट्राइबेल बेल्ट ब्लक जों मोन्दों दा साख्रि बाख्रियावबो जोङो 10% खथा जों मोन्दों दा बेफोरजोंसो जोङो जोंनि जाथिखौ जों रैखाथि होनो हादों दा जोङो ट्राइबेल खथाया जुदि जोबोब्ला बे ट्राइबेल खथायाव जुदि गुबुनफ्रा जुदि दिनै एडभान्स कमिटि 6टा जाथिया जुदि ट्राइबेल जानानै जुदि फैयोब्ला जोंनि अस्तित्वआ जोबगोन जों थानाय नङा जोबगोन ओंखायनो जों बेखौ होबथानांगौ आरो जों बेखौ जानो होआ आरो बिसोर क्राइटेरियाबो लिखाया आरो जायफ्रा ट्राइबेल जानो नागिरदों बिसोर बे जायगानि अरिजिन मानसि नङा बे जायगानि अरिजिन मानसि नङा दा बुंनो थाङोब्ला जों बे मरान मथक बिसोरथ' असमिया जाहैबाय फुरानो बिसोर ट्राइबेल जानायनि क्राइटेरिया गैलिया ओमफ्राय जों सावथाल टि गार्डेनफोरखौ होनना बुङो बिसोर बे बाहेरानिफ्राय फैनाय बिसोरखौ साइफ्रासो लाबोदों 1929 सनाव बिसोरखौ साइफ्रा बाहेरानिफ्राय लाबोदों बिसोरखौ साहा बागानाव खामानि मावनो थाखाय ओमफ्राय लोगोसे जायनाखि कच राजबंसिफोर कच राजबंसियाथ' एखेबारे मिक्स जाथि बे जाथिया खुनु परिचय गैया बिसोर नङा बिसोर दिनै वेस्ट बेंगलाव बिसोर सेडुल कास्ट बिसोर दिनै गावसोरखौनो कच राजबंसि होननानै लायो दा कच जाथिया आलदा आरो राजबंसि होननाय जाथिया आलदा बे मोननै जाथि खेबसेयावनो खुनु दिन जानो हाया आरो रावबो बिमाया रावबो माने सृष्टि जोनोम होग्राया जे माने फारनै खुगा गोनां फिसा रावबो जोनोम होफेराखै दा राजबंसिफ्रा फारनै खुगा गोनां फिसा बुंनो थाङोब्ला फारसेथिं कच भाषा बुङो फारसेथिं माने बे भाटिया बांला भाषा खेंखा हेंखा जायलन्त आइलन्त बायदिसिना भाषा बुङो कच भाषाजों राजबंसि भाषाजों मिलाया दा गथिखे कच राजबंसिया मोनसे माने जाथि नङा बियो माने ओरैनो बानायनाय गावसोरखौ कच राजबंसि होननानै बुंना लानाय दा राजबंसिफ्रा बेंगलाव सेडुल कास्ट आरो सेडुल कास्टखौ खुनुदिन माने ST बानायनो हाया कास्ट दा खुनुदिन ST जाया कास्ट माने बिसोरो मिक्स जाजोबनाय बेंगलाव बिसोर मिक्स जाजोबनाय आरो जोंनावबो बिसोर मिक्स दिनै बे जायगायाव दिनै बिसोरो रंपुरियाफोरजों मिलायजाबनानै थाजोब्बाय बिसोर दिनै राजबंसि जायफोर रंपुरियाफोर बिसोरो मिलायनानै गावसोरो दिनै राजबंसि होननानै लाबाय दा बिसोरो बे जायगानि बिसोरो माने अरिजिनेल ट्राइब्स बिसोर बे जायगानि नङा ओंखायनो बिसोर ट्राइबेल जानो हाया आरो दिनै आसामाव बिसोर गासैबो बे 6टा जनगोष्ठिया OBC माने सिक्रिटि मोनखानाय दा OBCखौ खुनुदिन नों ST बानायनो हाया कनस्टिटिउसनाव बे रोखोम प्रभिजन गैया दा बिसोर OBC हिसाबै बिसोरो OBCनि बिसोरो मर्यादाखौ लानानै थाथों जोंहा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु ST मानो जानो फैलाय बे ST जानानै जोंखौ माने जोंनि अधिकारखौ जोंनि मोन्थायखौ सेनो नागिरनाय बेखौसो जों नुहुरो जोंखौ हिंसा खालामनानै बर'फोरनि जौगानाय बेखौ हिंसा खालामनानै जोंखौ नाख्रेबनो थाखायसो बिसोर ST जानो नागिरनाय जों नुहुरो आं दिनै बे बर' होनबाय थानाय खार'ना जाहैबाय ट्राइबेलफोरनि गेजेराव बर'फ्रानो मेजरिटि हाइस्ट बेखायनो बे ट्राइबेल बुंब्ला बर'खौनो बुंनो गोनां जायो ओंखायनो आं बर'नि बाथ्राखौ बुंनाय जादों आरो दिनै ट्राइबेल जानोब्ला ST जानोब्ला माखासे क्राइटेरिया बानायना होदों माखासे क्राइटेरियाफ्रासो फोरखौ फिलाप खालामबासो ST जानो हायो बे क्राइटेरियाफ्रानो जाबाय जे माने प्रिमिटिभ ट्रेड बेखौ होनदों प्रिमिटिभ ट्रेड गोदो गोदायनिफ्रायनो बायदि रोखोमनि फोथायबोनाय फुजिबोनाय मानिबोनाय बेखौ होनना बुंदों प्रिमिटिभ ट्रेड ओमफ्राय मोनसेया जाबाय डिस्टिंटिभ कालचार बे थानांगोन मोनसेया 2 नम्बराव ओमफ्राय 3 नम्बराव जाहैबाय जिअग्राफिकेल आइसोलेसन बे थानांगोन आरो 4 नम्बराव जाहैबाय जे साइनेस अफ कन्टेक्ट उइथ आदार कमिउनिटिस एट लार्ज ओमफ्राय 5आव जाहैबाय जे खोब माने बेकवार्डनेस बेखौ होनना बुंदों दा बे क्राइटेरिया मोनबाया जुदि थायोब्ला अब्लासो जनजाति जानो हायो दा बर'फ्रा क्लियारथार जोंहा जे जोङो डिस्टिंटिभ कालचार दं जोंहा प्रिमिटिभ ट्रेड दं प्रिमिटिभ ट्रेड माने जोङो हाग्रा बंग्रा फुजा होबोग्रा दै बारब्ला जोङो माने खुनुदिन दैयाव खिसोम हासुसोम खालामा सुवा सुथि खालामा हाग्रा बंग्रा थांब्ला खिसोम हासुसोम जों खालामा बेबायदि मोनसे बिसासजों जों माने फैनाय मोदाय दावदै फुजा खालामनाय बे प्रिमिटिभ ट्रेड जोंनि ओमफ्राय जोंहा डिस्टिंटिभ कालचार जोंहा राव हारिमु क्लियार दङ
दा जोंहा माने दानाय लुनाय जोंनो जोंनो दानाय लुनाय खालामनो हायो, जोंनो जि दिहुननो हायो, एम्फौ फिसिनानै जों खुन्दुं दिहुननो हायो। जोंहा डिस्टिंक्टिभ कालचार जोंहा क्लियार रोखा रोखा दङ, राव हारिमु जोंहा माने रोखा रोखा दङ। जोङो आइजें आइला जों बानायनो हायो, ना हमनायनि आइजें आइलाफोर, माने जिब जुनारफोर हमनायनि आइजें आइलाफोर, जोङो थांनानै थानायनि आइजें आइलाफोर गोबां जों निजे बानाय हायो। दा बे हिसाबै जोंहा डिस्टिंक्टिभ कालचार दङ। ओमफ्राय मोनसे जुग्राफिकेल आइसोलेसन होनना बुंदों, जों थख' मोनसे जायगायाव थायो, आलदा मोनसे मालायजों जों थाफाया, जोंना आलदाखा थाखानायानो ज' थायो, जोंहा जुग्राफिकेल आइसोलेसन दङ। ओमफ्राय लोगोसे जोङो साइनेस अफ कन्टेक्ट उइथ आदार कमिउनिटिस एट लार्ज, जोङो मालायजों रायज्लायनो लाजियो, गियो जों मालायखौ। खाथियाव सोरबा थाफैब्ला जों जायगा हगारना होयो। गुबुन जाथिया जोंनि खाथियाव थाब्लानो सोरबा बर'नि खाथियाव फैब्ला जोङो जायगासो हगारना होयो। दा दिनै बेफोरबायदि थाखायनो दिनै गुबुनफ्रा जोंनि जायगायाव थाफैनानै जों हा गारि गारि खारगासिनो दं, हा गारि खागासिनो दं, बे अबस्था। आरो जों बेकवार्डनेस, जों बिराद बेकवार्ड, जों जेबो रोङा। मा दंमोन जोंहालाय जेबोथ' गैयामोन। जों बे बिटिसि बिएसि आरो बिटिसि मोननायनिफ्रायसो एसे एसे जौगानो हमदों। नङाबा जोंहा मा दंमोन, लामा मोनसे दंमोन ना, जोंहा दालां मोनसे दंमोन ना, स्कुला मोजां दंमोन ना, माबा दंमोन, जोंहा जेबो गैयामोन। जोंहा जों जिर'निफ्राय फैनाय। दा बेखायनो जोंखौ ब्रिटिशफ्रा जोंनि प्रटेक्सननि थाखाय जोंखौ ट्राइबेल खालामना गारबोदों। दा बे क्राइटेरिया मोनबा, बे मोनबा क्राइटेरियायाव राजबंशिफ्रा गैया। राजबंशिफ्रा फिसा डिस्टिंक्टिभ फिसा माने कालचारबो गैया। दा दिनै मालायनि कालचारखौ जों बुथुमब्रबबायनानैसो दिनै दख'ना बायदि फाथानि बानायनानै गाननो हमदों बिसोरो, गावसोरनि कालचार बानायनानै लादों बेखौनो। गावस्रा भाषाबो गैया, भाषाबो मिक्स भाषा, खुनु मिलायलाया बेबायदि। ओमफ्राय बिसोर प्रिमिटिभ ट्रेड बिसोर गैलिया, जोबजोब्बाय। गोदो गोदायनिफ्राय मा मा फोथायनाय दंमोन बे बिसोरनाव गैलिया। दा बिसोर एसटि जानो हाया, बिसोर क्राइटेरिया मिलाया। आरो दिनै सावथाल आदिबासिनि बाथ्राखौ बुंदों। दा सावथाल आदिबासिफ्रा बे जायगानि अरिजिन भाषा नङा, जाथि नङा, बिसोर बाहेरानिफ्राय फैनायसो, माइग्रेसनाव फैनाय। माइग्रेसनाव फैनाय जाथिया खुनुदिन एसटि जानो हाया, आं दहाय बुंनाय बायदि। जे माने बाहेरानिफ्राय जायफोर फैनानै थाफैदों, बाहेरानिफ्राय जायफ्रा हा हु सेनानै लाफैदों, बाहेरानिफ्राय माने रायजो सेनानै थाफैनाय, गाग्लोबनानै थाफैनाय, बिसोर एसटि जानो हाया। दा सावथालफ्रा बे जायगायाव अरिजिन नङा, बिसोरो टि ट्राइब साहा बागानाव खामानि मावनो थाखायसो साहेबफ्रा बिसोरखौ लाबोदों। बिसोर माइग्रेसनाव फैनाय, बिसोर एसटि जानो हाया। आरो बे आहम, बिसोरबोथ' एखेबारे बाहेरानिफ्राय फैनाय, बिसोरो खुन 13 सेन्सुरियावसो फैदों बिसोरो। बार्मा थार्मानिफ्राय फैनाय 13 सेन्सुरियाव बिसोरो बे जायगायाव बर'नि रायजोखौ सेना लाफैदों। दा बिसोर बे जायगानि अरिजिन मानसि नङा, बिसोरो एग्रेसर होननानै बिसोरबो मिथिगौ, एग्रेसर बिसोरो बे जायगायाव। दा बिदिनो तद्रुफ बे मरान मथकआ दिनै गावनि राव हारिमु कलाकृति संस्कृति बिसोर खोमाना लाबाय, माने असमिया जाजोब्बाय, बिसोर एसटि जानो हाया। दा दिनै सरनियाफ्रा बर'निफ्राय गुगानानै थांनानै शंकरदेबनि धोरोमाव शरण लाहैनानै गावनि राव हारिमु गारहैजोब्बाय, बिसोरो गावनि जाथिखौबो गारजोब्बाय, जाथिनि पलिसिखौबो सरनियानासो लाबाय। दा बिसोर एसटि जानो हाया। दा बेबायदि एसटि जाया। दा दिनै बे एसटि जानो हायि मानसिखौ दिनै आसाम सरकारा जावले जावले एसटि बानायनो नागिरदों। बे दुखुनांथाव। आरो बेखौ एसटि बानायनो नागिरनाया जाहैबाय जों बर'फोरखौ बोरै सेस खालामनो। आरो बर'फोर सेस जायोब्ला हमना लादो आसामाव ट्राइबेल थानाय नंला, ट्राइबेला जोबजोबगोन। दा दुर्भाग्य जोंना। दा जों बेफोरबायदि कनस्पिरेसिखौ, आसाम सरकारनि बेफोर कनस्पिरेसिखौ जोंनि मानसिया मिथिनानैबो मिथियै बायदि सिरि दिनै मावो थैनानै दंथाय आंथ' आसुसो मोनो। जोंनि बर' आफादफ्रा मा खालामनानै दं दिनै। दा दुखुनांथावा मा, आं मोनसे उदाहरन होनो सानदों। बे 2006आव जोंना रोनगोरा एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि बै समनि रोनगोरा नार्जारिया राजबंशिफोरनो एसटि होनांगौ होननानै बिथाङा लिरना हरदों। दा दिनै नायनायसाय, दा बे लिरना होनायनि उनाव दा रायजोनि एमपि जाहैबाय बियो। दा रायजोसभायाव बिल लाबोब्ला बे मा अफस खालामो बेलाय, मा बुंनो बेलाय दालाय। नों जेराव लिरना होबाय राजबंशिखौ एसटि जानांगौ होननानै, दा मा बुंनो नोङो। दा जोंनि लिडारफ्रा जुदि जोंनि माने अस्तित्वखौ जुदि खोमाना लानो थाखाय बिदि मोनफा मोनफा भुल मावोब्ला जाथिया बोरै थांनानै थाबावनो। आरो बेल'थ' नङा, दिनै जोंना माने सरनियाफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनांगौ होननानै फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसाफोरानो सार्टिफिकेट होबोदों ट्राइबेल संघखौ। ट्राइबेल संघआवबो होदों। बोरै जानांगौ, सरनियाफ्राथ' ट्राइबेल नङा। सरनियाफ्रा गावसोरनो बर' खसाय नङा, गावसोरनो माने ट्राइबेल नांगौ होननानै आलदा ट्राइबेल जानो थाखाय बिसोर माने माबा बिदों, बिसोर मेम'रेन्डाम बिदों, जावले जावले दरखास्त होदों। बिसोरनि लिस्टआ अलरेडि एसटि कमिसननिफ्राय फैफिनजोब्बाय। आरोबाव बिसोर एसटि जानो हाया होननानै माने बेखौ रिटार्न खालामफिनबाय। आसामनावसो दं बि दा बिसोरनि एसटि जानायनि फाइला। दा जानो हाया। दा बेखौनो जोंना ट्राइबेल संघआ माने बिसोरनो एसटि सार्टिफिकेट होयो, एबसुआ बिसोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होयो। आरो दिनै जायनाखि बर्मनफोर, बर्मन होनना बुंदों, जाय बर्मनफ्रा नोङो एखे मिक्स जाजोब्बाय दिनै। काछारनि बर्मनथ' नङा, बर्मनफ्रा काछाराव एसटि बिसोरो, खिन्थु माने जोंनि बे नर्थ बेंकआव बर्मनफ्रा एसटि नङा।
दा दिनै बे बर्मनफ्रा मिक्स जाजोब्बाय दिनै बे राजबंशी बर्मनफोर दङ रंफ्रिया बर्मनफोर दं बिसोर मिक्स जाजोब्बाय सिरामुरि बानायग्रा बर्मन दा बेफोरनो जुदि सार्टिफिकेट जुदि होयोब्ला नोङो दिनै एबसु सार्टिफिकेट होजोब्बाय ट्राइबेल ज'आ होजोब्बाय जोंनि अस्तित्वआ थाबोनांगौ मा जाबावगोन जोंलाय जोंथ' जोबगोन ना जोबगोन दिनै नों नबसरनिया बायदि मानसिया मानो सार्टिफिकेट मोनखो मानो होखो नबसरनियानो सार्टिफिकेटखौलाय दिनै नबसरनिया सार्टिफिकेट गांसे मोननाय लोगो लोगो दिनै एमपि जाबाय बे खननै एमपि जाबाय थार्मसनि एमपि जाबाय मा खालामहादों रावबोथ' जेबो खालामाखै होबथायाखै रावबो एबसुआ होबथानांगौ होबथायाखै सार्टिफिकेट होनो थिननाय बोरै खालामफिनलाय ट्राइबेल ज'खौ होबथानांगौ होबथायाखै दा जों जेब्ला जनजाति सुरक्षा मन्थ्रिया केस होयो हाइकर्टआव नबसरनि एगेन्स्टै अब्ला जोंखौसो दाय होबाय जे माने जातिनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोनो नागिरदों भुल बुजाबुजि सृष्टि खालामनो नागिरदों आरे भाई जोंनि अधिकारखौ मालाया सेना लाबाय जोंनि अधिकारखौ बिसोर नाम मालायनो होबाय जों मानो केस होआ केसआव जेननाय देरनाय उननि खोथा नों जुजिनांगोन जेननाय देरनायखौ जोङो नायनानै जों दावहाखौ नाङा दावहाखौ फार्स्ट नां दावहायाव जेननायबो थानांगौ देरहानो थानांगौ जों जुजिनांगोन जाति अधिकारनि थाखाय नांगौबा जुद्ध थिलियाव जोङो दावहा थिलियाव जों थैनांगोन जोङो थेवबो जों जुजिनांगोन दुखुनांथाव जोंनि लिडारफ्रा बे रोखोम जुदि एखेबारे लोरबां जुदि जायोब्ला मा जानांगौ दा दिनैथ' बेनो जोंनि लोरबांथिखौ नुनानै दिनै माने आसाम सरकारा बेसोरखौ एसटि होनो नागिरदों आरो होगोनबो दाथ' बिजेपि सरकारा जेरोखोम माने दादागिरिजों खामानि मावो आरो आसामनि जायनाखि हिमन्त बिश्व शर्मा जेरै दादागिरि माने खामानि मावो बेनि उद्देश्यआ आसामाव बोरै असमिया जाति खालामफिननो असमिया हेजिमनिखौ बोरै गायसनफिननो बेनि उद्देश्य बे आरो असमिया हेजिमनिखौ गायसननांगौबा असमिया जातिखौ गायसनफिननांगौबा दिनै बे माने बर' जातिखौ नाख्रेबनानै बर' जातिनि अस्तित्वखौ लोरबां खालामनानै जुदि माने असमिया जाति गायसनोब्ला हाया बर' जाति दावगायोब्ला बेखायनो दिनै बर' जाति दावगानायखौ नाख्रेबनानै बिसोर दिनै माने असमिया जाति गायसननो नागिरदों बेखायनो बे पलिसियावनो दिनै बे 6 जनगोष्ठीखौ ट्राइबेल होनो नागिरदों आरो बेखौ होगोन बिसोरो जर जुलुम होगोन आयेनाव गैयाब्ला बिसोर होगोन जर जुलुम होगोन बिसोरो दा ओरैनो दिल्लीयाव आगोलावबो माने राजबंशीखौ माने 1996आव माने डाइरेक्ट माबानो प्रेसिडेन्टनिफ्राय माने अर्डिनेन्स प्रमालगेसन खालामनानै 6 मासनि थाखाय बिसोर माने एसटि जादों दा नियम बादिबा 6 मासनि गेजेराव माने बिसोरखौ पार्लियामेन्टआव बिल लाबोनानै माने बिल पास खालामनानै लानांगौ दा खिन्थु अर्डिनेन्स लाबोदों प्रेसिडेन्टआ बेखौ पार्लियामेन्ट बिल लाबोआखै बेनि थाखाय बिसोरनि जायनाखि एसटि जानाय 6 मास बे ओरैनो लेफ्ट थांदों बिसोर दानजाफिनदों दा बिनि खारना जाहैबाय जे एसटि कमिसना रिपर्ट हराखै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एसटि कमिसन बे रिपर्ट हराखै राजबंशीफ्रा एसटि जानांगौ बिनि खुनु क्राइटेरियाखौ नुवाखै ओंखायनो बिसोर रिपर्ट हराखै आरो बे रिपर्ट हरैनि थाखायनो दिनै माने पार्लियामेन्टआ बिल लाबोनो हायाखै दा दिनै जोङो एसटि कमिसनखौ दिनै हमनांसिगोन आरोबाव थांनानै दिल्लीयाव बे 6था जनगोष्ठीया माने एसटि जानायाव अधिकार गैया बिसोर क्राइटेरिया गैया एसटि कमिसननि रिपर्टआ मास्ट एसटि कमिसना जेब्लासिम रिपर्ट हरा अब्लासिम पार्लियामेन्टआ जेबो खालामनो हाया बे आयेनाव दं रोखा रोखानो दा गथिखे एसटि कमिसनखौ जों दिनै हमनांसिगोन एसटि कमिसनखौ बुंनांसिगोन जाहाथे बे 6था जनगोष्ठीखौ एसटि खालामा बिनि राहाखौ जों लानांसिगोन दा दुखुनांथाव जाबाय जोंहा दिनै जोङो दिनै एथ' गिलु बालु माने संग्राम खालामनानै फैनाय बिटिसि मोनलायनाय बे जाथिया दिनै बे 6था जनगोष्ठीखौ जुदि होबथानो हायाब्ला जुदि एसटि जायोब्ला 6था गष्ठीया जोब्बाय जों दा फुला जोब्बाय होननानै जों दा बुंनो हायो आरो रायजो राजाफ्रा बयबो दिनैनिफ्राय माने हमना लाखादो बे 6 जनगोष्ठीया जै माबाबाय एसटि जाबाय जोब्बाय आरोखि दा जोंहा बिटिसि मोनदोंमोन बेबो जोबलांबाय बिटिसिखौबो मोनफा मोनफा फोजोबना लांबाय जोब्बाय बिटिसिआव गैला दा बिटिसि जेसेबां खमना दं बे आसाम गभर्नमेन्टआ लांफिनजोब्बाय आरो दिनै जुदि एसटि जानायल' जाल' एसटि दंबायब्ला एसटि खथा बेखौ जों फोजोबना लायोब्ला जों माबोरै एमपि जाबावनो मारै एमएलए जाबावनो बिटिसिखौ जों बोरै सालायबावनो सेस जाबाय आरो दिनै आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ दिनै लेटेस्ट दाखालि माने अर्डार होबावबाय जे माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इसिबां माने खिलन्जिया मानसिफोर हाबनानै दङ आगोलनो थाबैनाय बिटिसि सुक्ति जानायनि सिगां थाबैनाय बिसोरनो हानि अधिकार होगोन होनना बुंदों दा नों बोरै माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानो मोननांगौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बोरै बिसोरनो हा होनांगौ बोरै पाट्टा होनांगौ आरो बेखौ प्रमद बर'आ मावगासिनो दं होननानै हिमन्त बिश्व शर्मा प्रमद बर'नि सिगाङावनो बुंनाबाय बे जेब्ला बुंदोंमोन हिमन्त बिश्व शर्मा बे समाव प्रमद बर'आ खिबुन नुगासिनो दं बे खोनाय बायदि सिरि माने खोनासंगासिनो दं बियो आरो बेखौ बुंदों हिमन्त बिश्व शर्मा जे बिटिसिआ बे प्रसेसखौ खालामगासिनो दं जेसेबां खिलन्जिया मानसिफोर दङ बे खिलन्जिया मानसिफोरनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा होनायनि प्रसेसखौ बिटिसिआ खालामगासिनो दं होनना बुंदों लासिं सिं बिदि बुंजानानै आरो बेखौ दिनै जोंनि माने फरायसा आफादाबो जों बुङाखिसै खुनु आफादा जों बुङाखिसै खुनु बादा होआखिसै जोब्बाय जोंहा जा जोंना जोब्बाय जाथिया बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोंनि जिउनि रैखाथि बियो बे मोनसे बेरा बे जोंनि जोबथा बेरा बर' जाथिनि बियो सायफ्रा जोंनो जोबथा बेरा खालामना गालांदों बे हाखौ सेरा जोब्बाय गुबुन बाहेरानिफ्राय फैयै
हा सेजाजोबो हा सेना लाफैजायो हा गारि गारि खारो बर'फ्रा दा गथिखे बे जाथिनो जुदि ट्राइबेल बेल्ट ब्लक जुदि बानायना होलाङोबा ट्राइबेलनि हानि रैखाथिनि बेबस्था खालामना होलाङाब्ला बे हारिया जोबगोन होननानै जोंनोबो मोनसे बेरा बानाय गालांदों ट्राइबेल बेल्ट ब्लक बानाय गालांदों दा जोंनि बे बेराया जोंनि रैखाथिनि एरिया बे जोंनि बाउन्डारि बे बाउन्डारिखौ सिफायनानै जेनेबा जुदि गुबुन जुदि जाथि हाबफैब्ला नंबां जाबां खिलन्जिया होनना बुंनानै जुदि हाबफैयोब्ला जों जोब्बाय बर'फ्राबो थांबावगोन दालाय बे बेरा जोब्बाय गुबुनफ्रा हाबफैनाय जोंनि बिखा बिख्लो जोग्लिजोबनाय एखेबारे गासिबो जोग्लिजोबनानै जोंखौ सेस खालामजोबगोन दा बिखा खामो जों बिराद दुखु मोनो आरोखि दा मा जाबावगोन जाथियालाय दा खिलन्जिया सोर हेमन्त बिश्व शर्मा बुंदों खिलन्जिया सोर आं दहाय आगोलाव बुंदों खिलन्जिया होनब्ला बे जायगायाव थागिबि फिसाफोर जाय बाहेरानिफ्राय फैनानै थाफैयाखै अरिजिन बे जायगायाव जन्म जानाय सोरसो खिलन्जिया जोंसो खिलन्जिया बर'फ्रासो खिलन्जिया आरो जायफोर माने ट्राइबेलफोर जायफोर गनायथि मोनबाय 14था ट्राइबेलफोर बेसोरसो खिलन्जिया बे जायगानि असे फिसा बिनि बादै रावबो खिलन्जिया नङा दा दिनै गोदान गोदान खिलन्जिया होनना होदों बे माने भारत स्वाधीन जानायनि सिगाङाव जायफोर थाफैदों बिसोर खिलन्जिया होनना होदों जेरै मुसलमानफोर दं बांगालफोर दङ बिसोर खिलन्जिया होनना होदों आहमफोर दङ बिसोरखौ खिलन्जिया होनना होदों राजबंशी बाहेरानिफ्राय फैनाय रंफोर थयंफोर मैमनसिंफोर बेंगलिफोर बाहेरानिफ्राय फैनाय बिसोर खिलन्जिया होनना होदों दा दिनै खिलन्जिया बिदिबाथ' एखेबारे माने गोदान माने जन्म होनाय खिलन्जिया जाथि बे आरो बे गोदान जोनोम होनाय खिलन्जिया जाथिखौ लानानै दिनै असमिया जाथि दानना होदों आरो बिसोरनो बुङो जों असमिया नालाय बिसोरनो असमिया माने बिहु गामसा गानै गानै बिसोरनो बुङो जों असमिया नालाय जों खिलन्जिया ओरै नालाय आरो बेखौनो जुदि खिलन्जियानो जुदि ट्राइबेल बेल्टआव सोयोब्ला जों जोब्बाय आरोखि ट्राइबेल बेल्टआव बायफ्लेजोबनाय जायोब्ला जों जोब्बाय जोंहा हायानो जोंहा थालाब्ला जों हाया जोंनि रैखा खबर जोंनि जिउ हाया जोंनि भबिष्यत बेखौनो जुदि रैखा खालामाब्ला जों जोब्बाय आरो दिनै बेनि सायाव जोंनि नेताफ्रा जेबो बुङाखै दुखुनांथाव बहा थैनानै दं जोंनि नेताफ्रा दा प्रश्न जायो दा रायजोफ्रा सोंनांगौ मा खालामना दं जोंनि नेताफ्रालाय माने सिरि दिनै मोनफा मोनफा जोबलांजोब्बाय बिटिसि पावार लांजोब्बाय बेवबो सिरि नै रिसेन्ट आरोबाव नै जोंहा मोनसे दै माबानि मा होनो दाख्लै 9 थारिख मार्चआव बिटिसिआ एगजेक्टिभ काउन्सिलनि मिटिं लिंदों बिटिसिआ बे एगजेक्टिभ काउन्सिलनि मिटिं लिंनानै दाना गोदान मोनसे माबा दाबाय रिक्रुटमेन्ट बर्डनो सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड आगोलाव बिटिसिआव दंमोन माने सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ बिसोर सैजो खालामनो हायाखिसै नांला जोंनि बिटिसिनि गासिबो जिनिसखौ जों नांला जों गोदानै दानसै दा दाबाय प्रमद बर'मोना माने एगजेक्टिभ काउन्सिल मिटिं लानानै सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड दा सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआव सोरखौ होखो दानिया बेयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारिया चेयारमेन प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मानो चेयारमेन जाखो दिनै पाब्लिक बडिसो जानांगौमोन बियो सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया माने चेयारमेन जाबाय दा बिनि मेम्बारफ्रा गासिबो गुबुनजोब बर' सासेबो गैया सासेल' बर' आइजो बेखौ माने अमेन खथायाव सोदों फामि ब्रह्मखौ सोदों बर' आइजो अमेन खथायाव सोदों बेल' मा खालामनो फालाय मा खालामगोन बियो दा दिनै जोंनि खथा मा जादोंमोन ट्राइबेल माने खथाया मा जादोंमोन बिटिसिआव जोंनि साख्रिनि खथा मा जादोंमोन जोङो आगोलाव मोनोमोन बिटिसिआव 70-80% जों मोनो बा जों 90%बो जों लानो हायो जोंनि बिटिसिआव खिन्थु दिनै मा जाखो दिनै दा लेटेस्ट अर्डार होबाय नै दा माने माबानि भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्टनि मोनसे साख्रि ओंखारदों 76 जननि दा भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्टनि जायनाखि साख्रि ओंखारबाय बेयाव दानिया बिडिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मोनसे अर्डार होबाय जे बे साख्रियाव आसाम गभर्नमेन्टनि नियम बादियै बे रस्टार रेजिस्टार बादियै 10% होनाय जागोन ट्राइबेलफोरनो ओरै होननाय जाबाय दानिया 10%ल' जों मोनसिगोन 100टा साख्रि ओंखारोब्ला जों 10% जों साख्रि मोनगोन दा 10थाल' जों साख्रि मोनबानो नायदो जोंहा माने 14टा ट्राइबेल दङ ट्राइबेल माने जाथि दङ 14टा बे ट्राइबेल 14टा जाथिनो जों बे 10टाखौ सोनो राननो दालाय सोनो राननो दा जों जेराव माने 100टानि जायगायाव जों जेराव 70टा 80टा जों लायोमोन दा दिनै जुदि जोङो 10टावसो जों फैबायब्ला मा थाबावखो दा दिनै बिदि एथ' गिलु बालु अर्डार होबाय बे अर्डाराथ' बयबो मोनजोब्बायना दिनै एबसुफ्रा मोनाखै नामा बेखौलाय दिनै माने ट्राइबेल संघआ मोनाखै नामा बे जोंनि गुबुन आफादफ्रा मोनाखै नामा मानो फंसे बाथ्रा बुंदिया दा मा जागोन जोंलाय दा जोबगोन जा साख्रिबो मोनला जों दाना बेथ' मोनसे आयेन जाबाय मोनसे नियम जाबाय दा दस्रा साख्रि पस्ट ओंखारब्लाबो जों 10%आवसो जों दा लानांसिगोन 4 ग्रेडनि एनि साख्रि जिखि ओंखारा मानो जों बेखौ मोनसिगोन आरो बेल' नङा फरायनाय बायदिसिनाफ्राव जोङो एकाडेमिक माने लाइनावबो जों फरायनायफ्रावबो जों 10%आवसो मोनसिगोन थांनायफ्राव बिदि जादोंमोन बड'लेण्ड इउनिभारसिटियाव ओमफ्राय CIT आव 10%आवसो होनदांमोन जों नांलायजानानै जों दावराव खालामहैनानैसो बिसोर बाध्य जादों होनो बांसिन
माने बर'फोरखौ ट्राइबेल गनो बाध्य जादों नङाब्ला जों मोनबावलामोन दा बे रोखोम जायोब्ला जों जोबसै जाथिया दा बेयावबो जोंनि मानसिया जुदि सिरि मोनाब्ला जोबनोसै आं माने खोब दुखु मोननाय फोरमायदों दिनै दा जोंनि नेताफ्रा दिनै बे एबसुनि नेताफ्रा दिपेन बर'मोनहा दिनै बेखायनो एमएलए जानो थाखायल' बिसोर माने जमनानै थागासिनो दङ बोरै एमएलए जानो हायो बोरै माने नोङो बिटिसिनि इएम जानो हायो बेखौल' जों नोजोर होगासिनो दं आरो दिनै थाखा फैसानि दिनै स्किम नागिरनाय स्किम मावनाय बिटिसिनि थाखाखौ बोरै बख'नो हायो बेखौल' नायगासिनो दं जाथिया मा जालांनो बेनि सोमोन्दो गैया दा दिनै जाथिनि खोथा बुङो बिसोर प्रक्सि बाथ्रा बुङो बिसोर दिनै नाटक खालामो जाथिनि खोथा अबेबा माने माबानि कुवालिटि इडुकेसन मिसन बिथांमोना बाथ्रा बुंलाबायो आरो सोरबा आर'नाइ गानहैनाय सोरखौबा बरायनाय बेखौनो जाथिनि मावदों सानना लायो दा बेफोरखौ दोनथ' जाथिनि खामानिखौ गोसो हो जाथिया दिनै जे बिफद जानोसै जाथिया जे खैफोद जानोसै बेयाव गोसो नांथाबदो नङा जोबसै जाथिया जों खावलाय बयखौबो